TSF long live! Long live, long live! TSF long live! Long live, long live! Team Ditiu na FMS, TNS, Chen Mak Hai Nơi. Mak Hai Nơi, Mak Hai Nơi. Team Ditiu na FMS, Chen Mak Hai Nơi. Mak Hai Nơi, Mak Hai Nơi. Suadra long live! Long live, long live! Rival London, hi, hi! Hi, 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 hi! Sini bisi ko scholarship mari nai! Mari nai, mari nai! TSF long live! Long live, long live! Bubagra long live! Long live, long live! Sini bisi ko scholarship mari nai! Mari nai, mari nai! Sini bisi ko scholarship mari nai! Mari nai, mari nai! Rival London, hi, hi! Hi, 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 hi! Bubagra long live! Long live, long live! TSF long live! Long live, long live! Sini bisi ko scholarship mari nai! Mari nai, mari nai! Director no change Mak Hai Nơi! Mak Hai Nơi, Mak Hai Nơi! Mari Nơi! Mari Nơi, Mari Nơi! Hai ka jawa choli Nơi! Choli Nơi, Choli Nơi! Team Ditiu na scholarship Mari Nơi! Mari Nơi, Mari Nơi! Hai ka jawa choli Nơi! Choli Nơi, Choli Nơi! Team Ditiu na director no bodli Mak Hai Nơi! Mak Hai Nơi, Mak Hai Hai Nơi! ka jawa choli Nơi! Choli Nơi, Choli Nơi! TSF long live! Long live, long live! TSF long live! Long live, long live! Ini bisi ko scholarship Mari Nơi! Mari Nơi, Mari Nơi! TSF long live! Long live, long live! Bubagra long live! Long live, long live! जों नायदि TSF स्टुडेन्ट लगे दङ हिनि जों फाजिन साजाक स्टुडेन्ट नि ताव फानो प्राय 2000 स्टुडेन्ट अफ स्कॉलरशिप हाबियाको आउट अफ त्रिपुरा नि अनेक गोबां एमाउन्ट अफ स्कॉलरशिप हाबियाको मेडिकल नि हाबियाको बीटेक नि बा हाबियाको जों नायदि TSF तिनि सिमिया थांनाय 9 तारिख एक मास काना नाय दंगा तिनिबा 2 दिनसि एक मास काना नाय दंगा जों रां सेंक्सन दंमोनि ठीक 9 तारिख दंमोनि एक मास काय दंगा ताव फानो स्टुडेन्ट स्कॉलरशिप हाबाया ताङै जों कुइसन खाना मोसो ताङै आसक दिन बरो सनो टाइम रखा बाद जों टाइम नो फॉलो खाय दंगा 31 तारिख अक्टोबर नि लास्ट डेट दंमोनि तिनि कय तारिख खा 7 तारिख ता फनो स्टुडेन्ट स्कॉलरशिप सेंड टू PMS सु जों येखौ इने ब्रो बफोर का एग्जाम से पाइ दंगा बफोर का ब्रो पे खायनाय बफोर का हम खायनाय दुर्गा पूजा नि बुइ ताबो अनेक प्रॉब्लम चलि दङ जो खाय परेंगन जिनिस छुदियं थाङो पूजानि इने ब्रो का बफोर स्कॉलरशिप मानाय अब सिमिया नायदे अर डाइरेक्टरनि अनेक फेलियर दङ स्कॉलरशिप हाबनानै बागै कुनु 1 मान्थ नाङिया रां सबाय माने परे जों ठीक नाङा द प सार्भार डाउन छौ सार्भार कि डाउन दिनि साजा दा ताङै हाबिया जों अब दिनि कुइसन खायजाक जों साइमिया तामुखाय हाबना हाबिया जों दिनि स्टुडेन्ट नि बिसिङो जत स्टुडेन्ट नो सेन्ड टु PMS मानो जों अपडेट मा होनाय जों स्कॉलरशिप जारा स्टुडेन्ट जतन दङ आरो जे माया खौ परांबो दङ बनि दिरि एकाउन्ट थाङै जोंनि आरो अपडेट सेन्ड टु PMS नुगियासक जों दिनि पुतुलिया जों दिनि नागा दिनि हरनि 10 ता 12 ता 1 ता जरा फन दंनाय दगा नागा जों ट्राइबल डिपार्टमेन्ट फन तारनाय जुदि बरसिनि कक खनाय आंगाय जों दिनि जैक्समानो जत स्टुडेन्ट नो सेन्ड टु PMS खाना नांनाय नायदि स्कॉलरशिप इशू सिनि 1 बछरिया सिनाबा 40 बछर आते चले दङ बाट जों मने स्टुडेन्ट नि प्रॉब्लम बुजियो बने प्रॉब्लम बुजियो बाट जों 1 मास जरा टाइम रखा नायदि दिनि 1 मास लाय दंखा हाइपार जबर अपन डिले खाय दङ और डाइरेक्ट आनो फेलियर दङ बजुदि डाइरेक्ट आंगाय जों अलरेडी मिनिस्टार बाबु कक सालायगा बसाव सामन खाय दङ बोसो जरा गुबै सामन खाय जों नुक दङ थिं नुखायो बाट 1 मास नांनानै कुनु इशू याबो बाट जों ता केबो कक साना नाया जों दिनि अन दंनाय जत स्टुडेन्ट दिनि बिसिं सेन्ड टु PMS संना नांनाय सेन्ड टु PMS संगे जों दिनि अन कोन लाक अच्छा न तो डाइरेक्टर न हाय का डाइरेक्टर न और नि ट्रांसफर खाने हम हमरे न तो जुदि बते सेन्ड टु PMS खायमिया बा कुनु मुसा सामुक चाया बा खायमि आंगा बया गार जो हायजां साव नि याव पाव तो जों नवा पाव न यूज खायमिया न रांस डाइरेक्ट न या गादि जों ता कतल बाउन तु फायनाय तिब्रा साव कि डाइरेक्टर अफ दि दंना बिनि हाय डाइरेक्टर मा फाय थांजाक बरका बाहाय के टाइम दुतन खायमासा बुजानि अक्टोबर ता आगे बोलायाको सेप्टेम्बर को रां हाबो थिंगो निनि मानिखां सार्भार डाउन सालतासे सालनिसे सालताम सार्भार डाउन 1 मास सार्भार डाउन गेबले गेताबो 1 मास काय दंगा खानाबा 1 मास ता 2 दिन परे केने बनि बुजानि भेकेसन थाना एंगे बनि बफोर दांखामनाय बुजा भेकेसन खुवानो लखि बुजांगो नंगे नेक्स्ट मंथ दाउन नभेम्बर मास कि स्कॉलरशिप हामनाबो कुन मोजांगो इनका परताबो बन साका जा अक्टोबर मिसन स्कॉलरशिप एप्लाई खादिनि जों गसिका जों अक्टोबर मिसन जतन सुन थानाय अक्टोबर मिसन स्कॉलरशिप बारि जों डेट बारि यानि साका किन्तु अ डेट बारि याबो नेक्स्ट इयर जता अबो डिस्टार्ब नगे जों डेट बारि या कुन स्टुडेन्ट नंनिनो जों थानाय बाट नेक्स्ट इयर अबो जों जुलाइ मासनि मिसन स्कॉलरशिप हामना नांनाय अबो जुदा हाबिया का अबो ताइबो ग्राक प्रॉब्लेम नायनि जों साजाक वान जाक आसुंना हांबाय